लोगोफोर फुंनि 4ता बाजिबाय बाराया डिउटि थांनो जाबाय लोगोफोर जोंबो डिउटि खालामनो गोनां जायो फुंनि 4ता बाजिनो बिराद दिगदार दै सोना हरनाय दं ओरैनोबा 4ता बाजियाव एसे सोरांखायोना जाहाथे सोराङो नैथिं एसे मोजां सोराङा खिन्थु ओजा गामियाव 4ता बाजियावनो सोराङो मोजाङैनो बेयाव जानाय बुस्थु गोजा बिनि न'निफ्राय जेबो जाना थाङा नालाय ओंखायनो बेयाव लानानै थाङो आरो डिउटियाव जोंहा माने फैसा लानो हाया आरोना इसोरनिया ओंखायनो न'निफ्रायनो जानाय बुस्थुफोरखौ लाना थांजोबखायो एसे एक्सट्राबो लांनो गोनां जायो लोगोबो थाफायो लोगोआव रानना जानो गोनां जायो लोगोफोर अखा हानाय बायदि निहिरसो इसोरो लाङो थुफैगान ग्रो Tabii. Ini zakutlah hasil urugasini. Dah 4ता बाजिबाय ओमफ्राय आं आरो दसे उरुबावगोन उरुनानै 6ता जासिगोन आरो जाबाय नामालै हा मानो बिसिब सैसो बेकारनो बिसिबसो दोङोनो डिउटियानो आलासिनो नै एसिब दोङोना थांनानै फैनो गोनां जाहैबाय लोगोफोर 4ता बाजियाव उथियानो हामा जांनो आं मोखांफोरखौ ओरै ओरै हमले खाराफोरखौ ओरै खाबायसो उथियो खानाया गल्ला जाबाय लोगोफोर हेलो लोगोफोर गुड मर्निं नैले नास्ता फुंनि सारांनायनि थिनि आं फुङावनो उथिनानै डिउटि दोङो होननानै थांबाय दावदै गल्ला जाबाय आं ए शिफ्ट दोननायखाय आरो डिउटि लिस्ट नायालासिनो डिउटिनि कारणे फुङावनो उथिना थांबाय औ आंनि बि शिफ्टसो दा 1ता बाजियाव थांनांगौ आरो 1ता बाजियाव थांनानै 8ता बाजियाव फैनांगो स' लोगोफोर फुङावनो उथिसोनानै नै जानोसै आरो गोग्गोमनो क्या यामी है क्या वाव पूरी बेदर ये पनीर आरो ए पनीरनि जुस बेटाया जुसल' जायो नै बेखौ बिदि ओरै सेफायनांगौ ओमफ्राय बेदराव नै गोदै दुबैनांगो नै खोख्लाबाय सानैबो बहुत यामी है सामसनो जोरा माने आं बेदर लादो बेदर ने पियाजबो लानानै नांगौ गोथाव जायो कुटलु नों मानो मुजा गानखो आंनि आथिङा गुसु जादों गुसु जादो इखौ सोर लाबदो अखा हादो दिनै अखा दिनै मिथिदो लाबोबानो हेबलानै डिउटि दोंनानै आंनि डिउटि जिन्ना खालि थायोना लोगोफोर माहायाव मबा सानसे डिउटि नांफ्लांबाय गोदो अखा हाखागोन आरो मिथायो आंनि मिस्टार बर'नि डिउटि दों होननानै बिराद केसरा अखाया अरे प्रभु जिन्ना खालि गारि सुयो बाहालि न आं जिन्ना खालि गारि सुयो बाहालि अखा हायो न जिन्ना खालि आंनि डिउटि थायो होमबा खालि अखा हायो ना गय फाथै जरासे होनानै खुलुमगोन ना मा होबा खुलुमबा मानिगोन अखाया दा नायनोसै आरो बाय कुस्ति नायनांगोन कुस्ति भगबाननियाव नायनि आरो सोरबाफोर जुदि गामियाव दंबा अजाय हरबानो जाबाय मा नायनांगो आंनि डिउटि थाखालि मानो अखा हायो मा नागिरदो भगबाना जुदि गय फाथै नागिरदो गय फाथै होगोन जुदि बोरमा नागिरदो थ' बोरमाया बाय बारा दोङो बोरमा होनो हानाय नङा गय फाथैयानो मोजां जागोन दा जाखांनानै ओमफ्राय दा आरो संनो जालायबाय 12ता बाजियाव थांगोन आंनिया 12टायाव थाङो न 1 घन्टायाव जानाङो मा उदैजों जाबावगोन आरो सासे ओंखाम जाखांनानै थांनो जालायसिगोन आरो अखायाबो गायाखै फुङावनो थांनायमोनब्ला थांनानै फैग'नो हासिगौमोन दा सानसेया थादो आरो हरालासे हरनि 9ता बाजालासे जाखांना माखौ बादलु जालाबायदो बेयाव उदै सानो आच्छा सिङाव ट्रेकसुट गानबाय आरो हामदो दे अखा खथायाव डिउटि मान डिस्टार्ब हेलमेट विदाउट हेलमेट कोई नहीं जाना बाहर गाननो मोजां टाइट बारा टाइटआनो मोजां र' हलं थलं नों टाइटबासो नों खारनो हागोन गुबनो हलं थलं गानबालाय खारनो हानो Yes. Okay, bye. Bye.
दा फैसिगोन हरनि 9टा बाजायाव फैगोन आरो 9टा 10टा बाजिगोन बाइकखौ लाना थांबाथाय माने एसे बाइक थाबनो सफैयो आरो ना ओमफ्राय बे जेराव डिउटियाव ओजानि एसे बास थाङो नालाय बासाव लाङोना बासाव मानसिफोरखौ दोनै डिउटि पस्ट दोनै थाङो नालाय डिउटि पस्टनिफ्राय पिक खालामनांगौ बेयावनो सम लायो आरो ओंखायनो गावनि बाइकखौ लाना थाङो ओमफ्राय आं दासो जानो नागिरदो नै बेदर ओमफ्राय आरो नैबे मटर आरो बिलाहि चाटनि लोगोफोर सानसे आं बिदिनो थाबाय भिडिअफोरखौ एडिट खालामजोब्बाय आरो ना होनो थाखाय ओमफ्राय दा नै हरनि खैथा बाजिखो 8:15 जाबाय 8:15 जाबाय ओंखामबो संनो जाबाय ओमफ्राय ब्रेयाव फैसिगोन दा इयो 9टा बा 9:30 बाजिगोन आरो फैनायाव थ' आं संहोलांसै सेवालि बिबारनि अनला खारै संदो सेवालि बिबार फोराननाय आरो ना बेनि अनला खारै संदो ओमफ्राय नै बिथिं दाउदै एवनाय आगेया सेटलानि लाइटानो हामा जाबाय बाल्बखौनो लगायाखै जां आगेया स्कुलनिफ्राय फैनाय दिनदो बेगखौ बानाहाय गावनि बेगखौ अफिसाव गारना फैनानै कुटलुनि स्कुलनि बेगखौसो लाना थांदों माने बारिश का मजा नै लोगोफोर थांनायनि सिगाङावबो बेग हेलमेट गस्ला हमनानै गाननायखौ नेबाय नांगो ओमफ्राय फैनायनि उनावबो गासै बुस्थुखौ लानायनि गारनाय नेबाय थानांगौ रेनकटखौ बायनानै माथो सला सिङावनो सिजौ मैद्रन मा रेनकट बिलाय मिफ्रु ये ले पाटेन गैया रेनकट गाननायालाय मा जाखो सलायनि सिजौदोसो इनो लंपेन्टआ सिया दे लंपेन्टआ सिनायबा गमोन बा मालाय नै सेरानो गब्लं मा ओंख्रि मार जादों बुङा माने गाथाव आलुया माने हिसाबनि एवदा आरो आलुया हिसाबनि एवखादों नोंनो आन्दाल'खा बेबो एवनांगोन ना इमान जानाय गाहाम नङा आलु बाराद्राय जाबा उदै ओंखारो गाथाव जादों खेवालि बिबार फोराननाय आलु भाजा दाउदै गोथाव फालु खावनाय ना बानलु खावनाय सावनाय दे जाखुरला हारसिं उरुगासिनो जानाय बुस्थुफोरा खरसफुंनो थायो आरो ना बिदिनो गेलेनाय बुस्थुफोरा बेयावनो थायो फुङाव उथिनो मोननांगोन आरो इयो ओंखायनो खरसफुं लाना उरुगायो